जतन हामबाय ते जतन खुमखा आनी तुइमुक सने भिडियो नाय तने आनी ताखुकै बोक सं तिनी के और चिनी बाबा गरिया पाइथाक बाबा रे खेरफांगो पाराओ न कामी कताल न चिनी बाबा गरिया बेराय का थों मोयालो न बेराय फाइबी और पाइथाक गो खेरफांग पारा मताई पाराओ न बेराय फाइका बाबा गरिया नगो नग बेराय फाइका हानि बागै चिनी ओकरा बो लगे न बाबा ने लगे तंग हानि बागै बो मोयालो बेराय फाइलायखा ओंखान दक थाइका बिसुक बेराय फाइलायखा के बाबा गरिया बिया गोनां खेरफांग पाराओ मताई पाराओ नग थाइ बेराय जांनाय काइबिसुक तंग बतक न सबाय सुग्रो चिनी ओकरा बरम गोनां सार चिनी जमातिया होदा ओकरा बरम गोनां सार बिप्रा कुमार जमातिया ने खोब तैसिं स्राय के तिनी सालो भाय खानाय फिन दसाय खाना सार बेलायके हामबाय कायसे ताखुक मिडिया सं सोंमानि बजतनो चिनी त्रिपुरा हास्तेनि ताखुक खुरो खाना थाय निकलायो कमके हासि तिनी जों हर दक साल दक तिनी कालहा थांनाय बाबा गरियानि फार्स्ट पूजा चैत्र शेष दिनो पूजा खायो आइखे बैसाग पैला हावो हाके चिनी कामी कताल पित्रा मोयाल किल्ला गुमती त्रिपुराओ चिनी बाबा मताई कोतर बाबा गरियानि खेरफांग पुजारी और जों चिनी बाबा न पूजा खायो खलं लायो बारक लायो पसा ब चैत्र पायै बैसाग पैलासिं केनो जात्रा खायै नखाय थाङो जों देश चिनी त्रिपुरा हानि चिनी जमातियानि बसा ताखुग्रगनि बुखुग्रगनि नुखं गुरिगै आसिबार रय फाइगो माइबा खोबा धन रत्न बनो जत्तनो सेदेगो खलंगु सांगो आनो दन रजादि माइबा खोबा रजादि नै बसर वाइसा बाबा गरिया जोंनो फायै आसिबार फाइगो हानि बाङैनो जों अमरपुर जमाइते रंगे दैमा कलक मोयाल दैमा कथार मोयाल ब दुई मोयाल किसा खबजागो बेसिरबाग दैमा कलक मोयाल ने गोबां तिनी दुलुगमा कलनी दुलुगमा 1 नं दुलुगमा 2 नं तैसांगदुक गामि हाके गुरि फैयै महारानी मोयालनि दैगोसै गामि हाके थंपै खय फैला हा मियानि हरनि 10टा 10:30 गो उपस्थित लाइफैफिखा गामि कतालो और थांनाय महाबुसु चैत्र पाइमानि दिनो गुरि लांबायलिया और देशानो गारि कलांखा 166 परिवार गुरि लांबायलियाबा बनो ताबक तिनिनि दिनो हर गोरोंगै हर दिपर गोरों फासि जों 166 परिवार न तिनि गुरि फिनाय गुरि बायखे खाना चिनी मताई कोतर बाबा गरिया न बुसु हायखेनो तैवाइसा हाय पोसा बारक लायै जत कासकजाक एलाकानि हाचाल हाचारनि जे हसिनि सासिनि बाबानि लगे तंनाय र आं हसिनि सासिनि कागैसि नगो थांफ्रोसि पोसा बारक गय पंतानै थांफिनाय यासाक जाग्राव तिनि सारै हरनो सारिनि सानजा 5टा 6टा रगो सफैबाय जानाय एके खाना आइखे जों खानानि थिक 6टा गो फुजा चैलाय फिनाय फुजा चैबायै 8टा 9टा फुजा जुलुमनाय 10टा 11टा हंके जों फुजा पायै सिनि मताई कोतर बाबा गरिया न ब हसिनि सासिनि बां तै तंलांया तै जों जेसे गदों नारक दंनाय हेफा तंयाबा बनो जों रयमार होनाय खाना 10टा 11टा हंके जों बाबा न विसर्जन खायै जत्तनो अरनि आसक जों
1200 जना लगे गो तंगनाय बरक र अर पोसा बारो लाइबायै जत्त कपरो लाई थाङै जानि जा नक जा थाङै तै माइलुमा खुलुमा न जत्त जानि जा नगो बाबा गरियानि आशीर्वाद न नारगै पोसा बारो लाई फिनायता सजरा ताबो तिनी बाबा गरिया जे महाबुसुदिनो कार कलांजागमनि न गुरियां सें दंलायला 3 बाग बागै 1 बाग र गुरि जाग दंहा बो तिनी साल हामानि दिगिगो सारिनि 5टा 6टा गो जों अमक कामि कतालनि महाबुसुगो गुरि बाया दंमनो गुरि बायसिनाय असुक जरा तै टारगेट खायजाक अनुमान दंगु जों हायके जोंनि सामंताक चेंजाक या फिरनलाय दल दल नखंगो गुरि गै बाबोनि लगे मोसालाय दंबाय जगो सोंनो जोंनि जे मोताय कथर बाबा गरियानि रीति नीति तंमं के उ हसिनि सासिनि सोक जरा तै पाइलाय जानाय ता दते कैसे जोंनि हदा अकरा बरम गोनां सानमा जोंसना ताकलाय मोताय बेराय थानि रो किसासो केबे मंगरुद नगजलना केबे मंगरगले गरै हमनि तमा हमले कायसा गारि सोलेयारो गारि सिकाया जुता सिथुया हमासि आकं हलं सिकी सरक खुरजा हिनाय रगबा या फटला थुपु बायै हिमालया खरा खाबाय हांकेनो जोंनि जमाइता हदानो हाके दे हा हासि हिमालया केले तमाके सगुइ मासिनाय बाहि गारि लगेगो तैजा बुलेरु माल गारिगो जे सोलाया याकं थुपु जा कसा साजाग्रो गारि काबाय हा आयां हाथाय कतर लामक मनि मो नगराय गामि नायखलाय मनि दागन गारि किसा एक्सिडेंट गै बर रोग दुख माबाय हा बाबा गरिया मताय कतर दंमनि जत्तु जों जमाइता हदा खलं सामाबायनो मासासानो बा देरा मानि बिसिं दैफानो जिब तंरुग लायला हा ताबो हाय बासा बजाला केबा याक्तक दुखोमा हा केबा खिसलां दुखोमा हा केबा बखरक दुखोमा हा के ताक जरा हॉस्पिटल गो कलायबायै हाय बासा बायै जत्तुनो हॉस्पिटल नि नगो फिरक यागै हाय हाय बाबानि लगेगो फिरक सफायबाय फिजाला हा बो बाबानि आशीर्वाद ता के कैसे सानमासिना नक थाय बेराय जानाय मताय पाराव बसो खान तंगै साखामा 166 तंरुख 246 नक थाय तंमागो 224 तंरुख मागो बायरै बेरे अर्दैसे बेराय लांमालिया महाबुसुदिनो 166 परिबार कारजाक तंरुख हांके बनता फिरक फैयै बेरायलै तंगुता ते कैसे अकरान थानियो बरम गोनां सानि मातंग सना सिनि बाबा तो वातुं सातुं सिनिया के हिंलाय मातंग आफ्रो ताकलाय बिसिनि गुरि थाना वातै रक सारे तुलजागलां मातंग वातै रक फाइजाग लायनि किरि लायमनि वातै रक फाइजालिया ताकसा फाइजाया ख सातुं तुंमनि हिंके महाबुसु पायै बैसाग मास फैलागो थांमान दिनो अतिरिक्त तुंहा आं नेट नायजागिया जारा नायनाय रक सामानि 42 डिग्री तै तुंहाफो आसक दरके सातुं हायपानो उ सातुंनो सह्य खायै जोंनि जात्रि रक पुरनाथि रक जत्तनो बाबानि लगे लगे हाथाय कतर बासगै सरक खुरजागनो हिंगै सह्य खायै फैलाय जाउता गते कैसे लास्ट बरम गोनां सानि र मासं सिनाय ताकलाय चिनि और बाबानि लगेबो हरसिनि सासिनि तनाय जात्रि टोटल बसक दंखामो टोटल ताकलाय तंना बात केना जारा डेलिगेट खायनाय सिमि 1073 काव बो डेलिगेट खायावसि पुजारी दल कर्मचारी दल कष्ट खायै सामं तांनाय बदल रि कर्म कानाय दल न हनो कर्मी कर्मचारी दल हंके पुजारी दल तै छात्र बदल बरनो रं यागैसि 1073 काव बरनो रंखे प्राय 200 नि आबो थांगो हंके 1200 नि आबो तंगुता
takuk tei bok song jeng jora rongui chini Jamatia ha Hoda ni Okra borong gonang sar Bipra Kumar Jamatia ni khuktai sing srai srai ke khana laika boni kogna sung angke takuk tei bok song tei bunirna ang update do pinai angke nirok nai tongmani bagai tei senirna hambai tei nirna khulumkha tei ang Okra nambo khumda.